खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। हजायाव पुलिस आरो डाकाइतनि गेजेराव मोगामोगि सासे डाकाइत जखम। DNLA नि सा 182 दैदेनगिरि आरो सोद्रोमाफ्रा हाथियार गथायबाय। रेवरेवा नार्जि हारिया गसाइगाव दावागुरियाव गं 14 मन्दिर आरो गिर्जाफोरनो 2 लाख रांनि चेक रानदों। गसाइगावआव आमसुनि बाइक रेली डक्टर हिमन्त बिश्व शर्माया उन्दै बैसोआव हाबा खालामनायखौ बन्द खालामनो हायाखै बुंदों रिजार्भन करिम। काजलगावआव बर' रेबग्रा जथुमनि लुफुंनाय गोदान नयंखौ चिरांनि डिसिआ बेखेवबाय। खोला सिमला बागान नर्थ थाराइबारि हफा बस्ति मखनाफारा गामियाव हान्थामेलानि गोब्राब जेंना। गुवाहाटीआव सासे बर' रिक्सा सालायग्राया रिक्सा सायावनो जोबथा हां लादों। कुमारिघाटा दखरा एबसुआ 50थि बोसोरसालिया जथुमा खुंनो साखा फारा। सेसाफानि बाजाराव खुंनाय 51थि माइनाव फोरबोआव BKWSनि EM प्रदीप स्वर्गियारिया बाहागो लादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। हजायाव पुलिस आरो डाकाइतनि गेजेराव मोगामोगि थांनाय हराव हजाइनि मरासाराव पुलिस आरो डाकाइतनि गेजेराव मोगा-मोगिया गिख्रंथाव महर लादों। हजायाव पुलिस आरो डाकाइतनि गेजेराव मोगा-मोगि गावलायदों। मिथिनो हानाय बायदिब्ला अपारेशनाव थांनाय पुलिसनि टीमखौ थांखिनानै डाकाइतनि हानजाया गुलि गावदों। जाउनाव बेनि फिननाय होनानै पुलिसाबो गुलि गावनो गोनां जायो। बे जाथायाव पुलिसनि गुलि नांजानानै साइदुल इस्लाम मुंनि सासे डाकाइतआ जखम जादों। एडिशनेल एसपी पल्लभ तामुलीनि दैदेननाय पुलिसा बे अपारेशनखौ खालामदोंमोन। ओरैहाय पुलिस एनकाउन्टाराव आथिङाव थरनै गुलि नांजानानै गोब्राब जखम जानाय डाकाइत साइदुल इस्लामखौ पुलिसा बोखांनानै देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। बबेखानि साइदुलनिफ्राय पुलिस बिफाना गंसे 7.65 पिस्तल आरो थरसे गोग्गो गुलिखौबो जब्द खालामनो हादों होननानै पुलिसा सुलुङाव फोरमायदों। उदखारि आफाद डिमासा नेशनेल लिबारेशन आर्मी सुंद'यै DNLA नि सा 182 दैदेनगिरि आरो सोद्रोमाफ्रा हाथियार गथायबाय। सनिबारखालि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि आखायाव DNLA नि सा 182 सोद्रोमाफ्रा हाथियार गथायदों। बे समाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया DNLA नि कामान्डार इन चीफ नाइदिं डिमासाखौ बिखायाव गोबानानै लानायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि हाथियार गथायनाय हाबाफारियाव गिबि मन्थ्रिया DNLA नि सोद्रोमाफोरखौ आसाम पुलिस नङाब्ला CRPF आव थिसनथाइ होगोन होननानै खोथा होदों। बेजों लोगोसे डिमा हासावआव 6,000 कौटि रां खरसा खालामगोन। बे रांजों डिमा हासावआव लामा सामा दालां बानायगोन आरो जौगाखां होगोन। डिपुआव मेडिकेल कलेज बानायनाय बायदिनो हाफ्लंआव गंसे मेडिकेल कलेज बानायगोन। डिमा हासाव अट'नमास काउन्सिलआ टुरिज्म बिफानाव खामानि मावगासिनो दंखायो। आसाम सोरखाराबो मदद खालामगासिनो। हाफ्लंआव शिलंनिख्रुइ बांसिन दावबायारि फैगोन। डिमा हासावआव सोलोंथाइ बिथिङावबो सिगांनिख्रुइ आवगायदों होननानै गिबि मन्थ्रिया गावनि बिबुंथियाव बुंदों। मख'नो गोनांदि DNLA नि सोद्रोमाफ्रा हाथियार गथायनाय हाबाफारियाव गिबि मन्थ्रिजों लोगोसे मन्थ्रि पीयूष हाजरिका, जयन्त मल्ल बरुवा, नन्दिता गार्लसा, डिमा हासावनि गार्जेन मन्थ्रि जगेन महन, डिमा हासाव अट'नमास काउन्सिलनि CEM देवलाल गार्लसा, कार्बि आलं अट'नमास काउन्सिलनि CEM तुलिराम रंहां, DCP JP सिंह, नखर आरो राजखान्थि बिफाननि एडिशनेल चीफ सेक्रेटारि रवि कटा आरो आसाम पुलिसनि स्पेशल ब्रान्चनि ADGP हेरेन चन्द्र नाथमोना बाहागो लादोंमोन। प्रमद बर' दैदेननाय BTR सोरखारनि आरोबाव गुबुन मोनसे बाखनायथाव खामानि। BTR ओनसोलाव गुबुन गुबुन बिथिङाव जौगानाय लाबोनायजों लोगोसे धोरोमारि बिथिङावबो जौगानाय लाबोनो थाखाय BTR सरकारनिफ्राय आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों माखासे मन्दिर आरो गिर्जाफोराव मन्दिर आरो गिर्जा न'फोरखौ मोजाङै लुफामना लानानै गाहामै धोरोम सिबिनो हानायनि थाखाय गंफ्रोमबो मन्दिर आरो गिर्जाफोराव 2 लाख रांनि चेक रानदों। बेबायदिनो दिनैबो 4 नं जमदुवार बियाबनि सिङाव थानाय गासै गं 14 मन्दिर आरो गिर्जाफोरनो दावागुरि कमिटिनि नब्लाङाव BTRनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जि हारिया 2 लाख राङै चेक राननानै होयो।
बिटिआर सोरखारनिफ्राय मन्दिर आरो गिर्जाफोरनो राङारि अनसुंथाइनि चेक राननाय हाबाफारियाव मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारिजों लोगोसे गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि लोगो आफादगिरि लकनाथ नार्जारि, जमदुवार बियाबनि नितुन बसुमतारी आरो जमदुवार बिजेपि मण्डलनि आफादगिरि राजकुमार नार्जारिमोनजों लोगोसे इउपिपिएल आरो बिजेपि दोलोनि गोबां दैदेनगिरिमोनखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। गसाइगावआव माइनरिटी स्टुडेन्टस इउनियन सुंद'यै आमसुवा गेदेर बाइक रेली खालामदों। दिनै गसाइगाव सोहोरनि साहा फारसे थानाय 1 नं सेरफांगुरि ईदगाह गेवलां गेलेग्रा फोथारनिफ्राय लानानै साबकाटा हावरियापेट जानानै श्रीरामपुर आरो जोबथारनायाव तुलसी बिलसिम गोलावथार बाइक रेली खालामो आमसुवा। सानसेनि हाबाफारि लानानै सोनाब क'क्राझार जिल्ला आमसुनि बानजायनायाव खमैबो 1000सो बाइक आरो स्कुटिखौ लानानै दिनै मोनसे गेदेर रेली खालामदों। मख'नो गोनांदि आमसुवा सोलिफुबाय थानाय समाजजों गोरोबजायै थासारिनि सायाव नोजोर बोनानै आमसुवा उन्दै बैसोआव हाबा खालामनाय, फेग्रा मुवा बाहायनाय, जौ जुवा आरो थिर बायदि खेला होनायखौ बन्द खालामनांगौनि थाखाय आरो नखर नखर सोलोंथाइ मोननो हायो बेनि थाखाय आखायाव बेनार प्लेकार्ड लानानै होस्रिख्राव आमसु जिन्दाबाद, उन्दै बैसोआव हाबा खालामनायखौ बन्द खालाम, जौ जुवा आरो उन्दै बैसोआव हाबा खालामनायखौ बन्द खालामनांगौनि थाखाय स्लगानजों बाइक रेली खालामो। बे हाबाफारियाव आमसुनि आफादगिरि रिजार्भान कारिमा बाहागो लायो। बबेखानि बे बाइक रेलीआव बाहागो लानानै आमसुनि आफादगिरि रिजार्भान कारिमा गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो जथायारि सोरखारखौ गोख्रों रावजों सावरायो। बेजों लोगोसे गिबि मन्थ्रिया उन्दै बैसोआव हाबा खालामनायखौ बन्द खालामनो जेबो राहाबो लायाखै आरो जेबो हाबा मावाखै, खालिबोल' उन्दै बैसोआव हाबा खालामनायखौ बन्द खालामनांगौ होननानै मिडियानि सिगाङावल' बुंथियो। चिरां जिल्लानि काजलगावआव बर' रेबग्रा जथुमनि गोदानै लुफुंजानाय नयंखौ दिनै 29 अक्ट'बर 2023 रबिबारखालि चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि भि विजया भास्कर रेड्डीआ फिथा हास'नानै बेखेवनानै होबाय। मख'नो गोनांदि बे गोदान नयंखौ लुफुंनो थाखाय MPLAD 2011-2012 रायजो सभानि फान्डनिफ्राय 10 लाख रां सेंसन मोननाय जादोंमोन। बेखौनो आथिखालाव लुफुंनो हानायाव चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरिया बेखेवनानै होदों। बे बेखेवनाय हाबाफारियाव बर' रेबग्रा जथुमनि गासै सोद्रोमा आरो चिरां जिल्लानि एडिसि रिंखां मुसाहारि, बर' रेबग्रा जथुमनि बोसोनगिरि डक्टर पद्मश्री मंगलसिं हाज'वारि, बोसोनगिरि आरो गागि लिरगिरि राखाव बसुमतारी, बारग' गाहाय नेहाथारि नन्देस्वर दैमारि, बारग' गाहाय नेहाथारि डक्टर रनेन चन्द्र मुसाहारि, BKWSनि मावफुं सोद्रोमा प्रदीप स्वरगियारि, साहित्य अकादेमि बर' एडभाइजारि बर्डनि सोद्रोमा बड'कान्त ब्रह्म, साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि प्रतिमा नन्दि नार्जारि, साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि पूर्णकान्त ब्रह्म, साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि सानसुमै खुंग्रि बसुमतारी, डक्टर गोमोथाव बसुमतारी आरो गोबां लिरगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियावनो थुनलाइयारि हाबाफारिबो लाफानाय जादोंमोन। बे थुनलाइयारि हाबाफारियाव गाव सोरजिनाय खन्थाइ आरो सुंद' सल'खौ गासै सा 80सो लिरगिरिफ्रा फरायथिदोंमोन। चिरां जिल्ला खोला सिमला बागान, नर्थ थाराइबारि, हफाबस्ति, मख'नापारा गामिनि रायजो राजाफ्रा हान्था मेलायाव गोब्राब जेंनाजों मोगा-मोगि जानांनानै दङ। हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोआ 12 बोसोर सोरखार खुंबोनायनि उनावबो बैफोर गामिनि लामा सामाखौ बानायनानै होआखै आरो हान्था मेलानि जेंनाखौ सुस्रांनानै होबोआखै। ओरैहाय आथिखालाव खुंथाय गोहोआव थानाय प्रमद बर' दैदेननाय UPPL BJP जथायारि सोरखाराबो सुस्रांनानै होआखै आरो सुस्रांनायनि जेबो राहा लायाखै। बबेखानि मोजां लामा, मोजां दालां गैयिनि थाखायनो फरायसाफोरजों लोगोसे बै दरब्रै गामिनि रायजो राजा आरो आबादारिफ्रा गोबां जेंनायाव गोग्लैनांदों। बेनिखायनो दिनै नर्थ थाराइबारि, हफाबस्ति, खोला सिमला बागान, मख'नापारा गामिनि गावबुराजों लोगोसे रायजो राजाफ्रा खौसेयै गामिनि जेंनाखौ सुस्रांनानै होनांगौनि थाखाय आथिखालाव खुंथाय गोहोआव थानाय UPPL सोरखार एबा BTRनि गाहाय प्रमद बर'खौ खावलायहरदों। मोनसे दुखुनांथाव खौरां, गुवाहाटी नोगोरमायाव रिक्सा सालायनानै जिउ खांग्रा सासे बर' सुबुङा रिक्सा सायावनो जिउ नागारदों। मख'नो गोनांदि गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय गुवाहाटी नोगोरमायाव रिक्सा सालायग्रा सासे बर' सुबुङा रिक्सा सालायबाय थानाय समावनो जोबथा हां लादों।
बे जाथाया रायजोनाङै बयखौबो सोमोनांहोदों। मिथिनो हानाय बायदिब्ला उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय कलाइगाव हालामनि भयाघाट गामिनि 37 बोसोर बैसोनि खगेन बर' मुंनि सासे लाइमोना गोलाव समनिफ्रायनो गुवाहाटि नोगोरमायाव थांनानै रिक्सा सालायोमोन। नाथाय थांनाय 21 अक्ट'बर खालि रिक्सा सालायबाय थानाय समावनो खगेन बर'आ सोमोनांथावै रिक्सानि सायाव जोबथा हां लायो। मख'नो गोनांदि जोंनि बर' सुबुंफ्रा गावनि न'खरखौ जौगाहोनो थाखाय बाहेरायाव खामानि मावहैनो गोनां जायो। बेनिनो सोरबाया खामानि मावनानै न'खरखौ सुंथानो हादों आरो सोरबाया अबथिरा गावनि जिउखौ फोजोबनानै लानोबो गोनां जादों। तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय कुमारिकाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 50थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंनो साखा-फारा। कुमारिकाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 50थि बोसोरसालिया जथुमा एबा रुफाथि मायथाइ फोरबो खुंफुंनो थाखाय बानजाय आफाद दाफुंनायनि गेजेरजों साखा-फारा जाबाय। फैगौ डिसेम्बर दाननि 19 आरो 20 खालाराव सानैनि हाबाफारिजों कुमारिकाटा हालामनि पानबारि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जादों। बे बोसोरसालिया जथुमाखौ जाफुंसार महर होनो पानबारि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि कुमारिकाटा हालामनि गोख्रों समाज सिबियारि बापुराम बर'खौ बानजाय आफादनि मासिगिरि आरो कुमारिकाटा दख'रा एबसुनि बारग' आफादगिरि कमलेश्वर बसुमतारीखौ बानजाय आफादनि लिंथुमगिरि महरै बिबान होनायजों बानजाय आफादखौ दाफुंनाय जायो। दख'रा एबसुनि 50थि बोसोरसालि जथुमानि बानजाय आफादनि गाहाय मावखुलिखौबो बेखेवनाय जायो। बे बुब्लियाव कुमारिकाटा दख'रा एबसुनि आफादगिरि शुक्लेश्वर दैमारी, गाहाय नेहाथारि दैमालु बसुमतारीजों लोगोसे दख'रा एबसुनि बिबानगिरि आरो हालामनि गोख्रों समाज सिबियारिफोरनि नुजाथिनायजों मावखुलिखौ बेखेवनाय जायो। तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय सेसापानि बाजाराव खुंनाय 51थि माइनाव फोरबोआव BKWSनि EM प्रदीप स्वर्गियारिया बाहागो लादों। मिथिनो हानाय बायदिब्ला सेसापानि बर' बाजार गेलेग्रा फोथाराव खुंफुंजानाय 51थि बाथौ फोरबोआव गिबि सानाव दावबायफैदों BKWSनि आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा प्रदीप स्वर्गियारिया। सेसापानि बर' बाजाराव खुंफुंजानाय 51थि सेसापानि आनसलिक माइनाव फोरबोनि गिबि सानाव दावबायफैनानै गोजोननाय मोननायखौ फोरमायदों प्रदीप स्वर्गियारिया। बेजों लोगोसे सोलिगासिनो थानाय माइनाव फोरबोआ गाजा गोमजायै जाफुंसार जालांगोनखौ मिजिंथिहरदों प्रदीप स्वर्गियारिया। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।